मोसानो मोजां मोनग्रा गोसो गुदुं लाइमोन आरो गथ'साफोरनि थाखाय लानानै फैदों गोजोनथाव रादाब। क'क्राझार जिल्ला फुटबलजरा एलएससि लेभेलनि मोसाखावरि मोसानाय सामार वार्कशप 2026आ बासबारि हाइ स्कुलाव 15 जुलाइनिफ्राय जागायनानै 30 जुलाइसिम सोलिगोन। आसाम सरकारनि कालसार एफेयार्स बिफाननिफ्राय बिथोन हरनाय बायदियै क'क्राझार जिल्ला 5 नं फुटबलजरा एलएससि बियाबनि सिङाव थानाय बासबारि गोजौ फरायसालियाव सिख्रि सिख्ला मोसाखावरि हान्जानि बानजायनायजों बड' फक डान्सखौ बिथा खालामनानै थांनाय 15 जुलाइनिफ्राय थाखो 6निफ्राय जागायनानै थाखो 12सिम गासै फरायसुला आरो फरायसुलिफोरखौ लानानै जागायबाय मोसाखावरि मोसानाय फोरोंनाय मावबादा एबा सामार वार्कशप। बे फोरोंथाइ मावबादानि फोरोंगिरि लक्ष्मि ब्रह्म बिथाङा गावजों लोगोसे सानै फोरोंगिरिखौ लाफानानै गोबां सोलोंसाफोरखौ फोरोंनायखौ बे समाव नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि, फरायनायजों लोगोसे मोसानाय, मेथाइ रोजाबनाय, फेशन श' बायदि बायदि सोलोंनाय लानानैबो गोबां मानसिफोरा जिउआव जाफुंसार जानो हानायखौ नुनो मोनबोगासिनो दं। आरो बे आयदानि सायाव मोसानाय फोरोंगिरि लक्ष्मि ब्रह्म बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो, आबुङै मिथिना लादो। खुलुमबाय। आङो गिबि गिबियावनो खौरां नायगिरि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दा जोंहा आसाम सरकारा दिनै कालसार एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे खोब मोजां मोनसे प्रजेक्ट लानानै फैदों, सामार वर्कशप लादों 2026। दा बेयावहाय जोंहा दिनै आयदा बायदियै जोङो बड' फक डान्सखौनो जोङो लादों। दा दिनै जोङो लकेसना जादों जोंनिया बासबारि हायार सेकेन्डारि स्कुल। दा दिनै जोङो खोब खम समनि गेजेराव जोङो बे माबाखौ खौरांखौ मोनदों। दा जोङो फरायसाफोरखौ माने बे हाबाफारियाव जाहाथे जेन बयबो जोंनि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लाफैयो, गोजोननाय मोनगोन थाबैनो बेखौहाय जोङो बाहागो लाफैयोब्ला। आरो जोंनि बे बर' दोरोङारि मोसानाय बे आयदाखौ जोङो लागोन, गासारि मोसानाय आरो बागुरुम्बा मोसानाय, जाहाथे जोंनि बे गोबां दाब दाब ओनसोलाव जोङो खोब सहैस्लाबा। जेनेबा दिनै आसाम सरकारा जोंनो बे सुबिदाखौ होदों। बे सुबिदाखौ होनायलाय जोङो बे खाबुखौबो लानो नांगोन। खोब मोजां जोंनि थाखाय। दा आङो गासैबो फरायसुला फरायसुलिफोरखौ आङो हांख्रायनो लुबैयो, जाहाथे बे खाबुखौ बिथांमोनहा लायो। बे फोरोंथायाथ' जोंना दिनै 15निफ्राय सोलिबाय, 15 थारिख जुलाइ, आरो बेखौ जोङो समा जोंना 10थानिफ्राय 12थासिम लागोन। आरो बैसोआ ओरैनो बैसोनि फारागथि दं नामा? बैसोनि फारागथि माने बेयाव क्लासा माबा 6 टु 12, थाखो 6निफ्राय थाखो 12सिम। जोबोबाय बेहाय सार्टिफिकेटनि मोनसे राहा लामा लागोन? औ, बेखौ कालसार एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्रायनो सार्टिफिकेट इसु खालामनाय जागोन आसाम सरकारनिफ्रायनो। दा जोंहा लाइमोनफोरा बे खाथि खाला, आङो बासबारि ओनसोलनि गासै पर्बतजरा ओनसोलनि फंबाय बिनानावमोन जाय गभर्नमेन्ट स्कुलावहाय फरायनानै दङ, बे समाव जोंहा गोलोम बोथोरनि सम हिसाबै जोङो सामार भेकेसनाव बयबो गथ'फोरा रेस्ट लानो लुगैयो। नाथाय जोंखौ आसाम सरकारा जोबोद मोजां सुबिदा होदों। दा बे हिसाबै जोङो सोलोंथाइ लानाया जोंहा जोबोद गोनां। बे समाव जोङो फरायफुबाय थानाय सम, बे मोनसे सोलोंनायनि सम। थ' जोङो बेयावहाय खालि फरायनायजों लोगोसेल' नङा, बेवहाय जोङो दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय आरो स्पर्टस माखासे खेलाबो बेखौ सुजुग होबाय थायो। दिनै आसाम सरकारा जोंनो बे सुबिदाखौ होदों हिसाबै जोङो मोसानाय आयदाखौ दिनै फक डान्सखौनो जोङो लानानै फैदों। थ' आङो गासैबो जिहेथु खाथियाव खालायाव थानाय, जाहाथे बयबो मोजाङै खौरांखौ होयो स्टुडेन्टसफोरनो, दा बे खाबुखौ लानो हायो। आरो ट्रेनार, फोरोंगिरि हिसाबै? ट्रेनार हिसाबै आंनि आगदा फारसेयाव दङ फैसालि गयारि बिनानाव। बिबो क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनिफ्राय बड' फक डान्सआवहाय बिथाङा पास जानानै दङ दा। आरो आंनि आखियाव दङ बिनानाव साबित्रि ब्रह्म, बिथाङाबो दा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजावहाय फिफ्थ सेमिस्टार, बिथाङाबो लागासिनो दङ बड' फक डान्सआवनो। नोंसोरनि फोरोंथाइ होनायाव फरायसाफ्रा फोरोंनो मोनगोन, सोलोंनो मोनगोन, खाबु मोनगोन? बिथांमोननि औ फोरोंनायावनो सोलोंनायखौ लानो हागोन आरो। बे समाव आं गिबि गिबियावनो जोंनि बे आसाम सरकारखौ आङो गोजोननाय जासिग्रोगोन, मानोना बिथांनि नाजानायावनो कालसारेल एफेयार्सनि दैदेननायावहाय दिनै जोंनि बे आसाम ओनसोलनि गुबुन गुबुन बियाबावहाय, गुबुन गुबुन फरायसालियाव दिनै नैबे फक कालसारेल कचिं मोनसे आयदाफारिखौ लानानै जागायगासिनो दं। जोबोद गोजोनथाव आरो जोङो बेयाव जोबोद गोजोननाय मोनगोन जे जोंनि बे ओनसोलनि बर' माहारिनि माखासे फक मोसानायफोरखौहाय जोंनि गुबुन गुबुन बिथिङाव थानाय, गुबुन गुबुन गोग्लैसोनाय गामियाव थानाय जोंनि उन्दै उन्दै गथ'सा बिथांमोना, हौवासायानो जा हिनजावसायानो जा, बे सोलोंथाइखौ लाग'नो हागोन। बे लानायजों लोगोसे जोंनि हारिमुखौबो जों गोख्रों खालामनो हाहैगोन होननानै आं आसा खालामदों। आरो लोगोसे जोंनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि उन्दै उन्दै गथ'सा सोलोंसा बिथांमोना जोंनि नैबे। गोलोम बोथोरनि बन्द'खौ ओरैनो हगारालासेनो गावनि मोनसे सोलोंथाइखौ लाग'नो हानाय मोनसे मोनथायखौ मोननो हादों होननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दा आङो दिनैनि नैबे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायहरगोन जे जोंनि माखासे फरायसुला फरायसुलि बिथांमोना हयथ' दाबोनो जोंनि नैबे दिनैनि बेखेवनानै होनाय मावबादाखौ हयथ' मोनथियाखैबो जानो हागौ। दा बेनि थाखायनो आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं साफ्रोम जोंनि बे ओनसोलनि सोरगिदिङाव थानाय बा गुबुन गुबुन फरायसालियाव फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलि थाखो 6निफ्राय थाखो 12सिमनि गेजेराव जाय बिथांमोना दिनैनि नैबे हाबाफारिखौ मोनथियाखै बा दिनैनि नैबे मिडियानि गेजेरजों मोनथिदोंब्ला, बिथांमोना हयथ' गाबोननिफ्रायनो फैनानै जोंनि नैबे मावबादायावहाय लोगो लाफैनानै गाव गावनि सोलोंनायखौ सोलोंनानै बा जोंनि नैबे मास्टार ट्रेनारफोरनिफोरनि गेजेरजों सोलोंथाइखौ लानो हानानै गावनि जिउआव मोनसे खाबुखौ हगारालासेनो दाफुंनायावहाय बा गावनि आथिङाव गसंनायाव मोनसे गोख्रों सोलोंथाइ लागोन होननानै आसा खालामो।